खालामबाय गाइस नै दा भट होनायनि टाइम जाबाय आरोना दा मिस कल हरनोसै जोंनाथ' गासै मबाइला मोनथाम आरोना नैयो मिस्टारनि फिसा मबाइल आं बिनि गिदिर मबाइलजों आङो मा होनो रेकर्ड खालामबाय भिडिअ खालामबाय दं आरो ओमफ्राय नै बियो आंनि ओमफ्राय दा फन हरनोसै गाइस नै बोरै नुवाखै माथो नै नाम्बारा नै फार्स्टआव 0 होग्रोनांगौ आरो ना 0 होआल'सिनो आं दहायो माबादोंमोन आरो मा होनो कल बानायदोंमोन खिन्थु थाङाखै हारसिं दानै थांदों ओमफ्राय नै 0 होनानै आं दा बुना नायनो दे नुवाखै माथो ना मोजाङै नुवाखै माथो दा आं कल खालामसै माथो दाननासो थांदों माथो थाङाखै 0 होबाबो थाङाखै माथो र' बे मबाइलजों खालामनि 091515246 नै याव होयोना लावदा डिसकानेक्टसो जालाबाय दङ र' 0खौ हरनायावबो जायाखै ओमफ्राय मानो दालाय जायाखैथाय ट्रुथ होनो ओमफ्राय दानलांखायो ना जाबाय दानलांबाय दङ मानो जायाखैथाय थांबाय गाइस थांबाय मोनसे थांबाय जोंना मोनसे थांबाय ओमफ्राय नै बे आंनिजों खालामसै एबार आंनिया मानो दानलांबाय दङ बोरै फोनांनो हानाय नोङो फोनांनो हाबायब्रा बेयो आया दा बयबो हरबाय दं खोमा ओंखायनो बिजि जाना दङ माने कलानो नांलायलायाखै बेना जेने थेने नांबाय गाइस नै नांबाय थांबाय आंनाबो रिंबाय सान्ति दासो एबार मिस्टारनि मबाइलजों माम्बार खालामसै फाइनेलि फोनांनो हाबाय आं ओइ आंनाबो थांबाय जेने थेने गाइस गोसोखौ मोजां नांदों आरो न'आवबो आङो सबखौबो खालामनो खोन्थाहरनोसै र' फन खालाम दहायनो खोन्थाखांबाय आरो खालामदों ना खालामाखै आरो सोंहरबावनि आं गाइस दा आङो मिस्टारनि मबाइलजों खालामसै आरोना नै आंनिजों खालामखांबाय दा मिस्टारनिजों खालामसै आङो नै दानो टिभिया जाया अखा हानानै सिगनेलानो फैला जोंना टिभिया नायजाला आरो जेने थेने रिंबाय ओमफ्राय नै नोंनिजों थाङासैलाय थांगोन बायदि तुलुलायो गाइस नै बे मिस्टारनि मबाइलजों एकदम थांस्रायासैनो माबा दानलांबाय थायो ओमफ्राय दा माबायाव कल खालामनायगोन आरोना एसे उनाव ट्राइ खालामबावगोन आरोबाव डाइरेक्ट दानलांबाय थायो नै दायो ट्राइ खालामगोन आरोना दाथ' सबबो हरगासिनो बे ओंखायनो बिजि जादों आंनि आरो मिस्टारनि मोनसे मबाइलना थांबाय जोंना मोननै थांबाय आरो मोनसे दंबावो गाइस जोंनाथ' थांबाय मिस्टारनाबो थांबाय आरोना दासो थांदों बेनाबो ओमफ्राय आङो माने थाब लास्लाबनो हायासै आरोना रेकर्ड खालामस्लाबनो हायासै ओमफ्रायो नोंथांमोनखौबो रिकुवेस्ट खालामो जाय खालामाखै थाबैनो खालामना हरदो दिनै हरनि
9टानिफ्राय समबार 9टासिमाथ' थागोन नालाय नोंथांमोना गाबोनो जाय खालामाखै नोंथांमोना गाबोनो थाब खालामना होदो आरोना बयबो बर'जों बर' सापर्ट खालामलायनांगोन नङा होमबा बर'जों बर' नायलायाबा आरो गुबुनाथ' जोंखौ नायखायानो बेखायनो जों बर'जों बर' सापर्ट होलायखानांगोन बर'जों जों सापर्ट होलायदो नोंथांमोनाबो जाय आगैखौ माबा खालामाखै थाबैनो सापर्ट खालामना होदो मिस कल मोनसे हरबानो जायो आरोना बारा जेबो माबा इमान इजि प्रसेस आरो जास्ट मिस कलल' हरनांगौ नोंथांमोना नाम्बारखौ लादो मिस कल हरदो होमबानो जाबाय नैबे स्क्रिनाव नुनाय नाम्बारावनो नोंथांमोना थाबैनो कल खालामदो